Hanjang mo jagawo kebota kebeng pun serai serai kok sawo argodi ciniyo tibrahawa tabo bubar kerante kebo se sakai kebo kokhe saga hangai bini porinar tingla serai serai ke tibramo hanjang kamu jagawo serai serai ke jawab benai जों दाबो दिनै एसे हाबांनिदै नरक कয়েকদিন आगे नुबो दंना जे जेब्ला हासेव बीजेपी आईपीएफ की सरकार जुर खाई थाइबाया गलो तासा जरतै चाकरि बोतलाम जायाखौ जब बोतलाम जायाखौ दिनै बुबाग्रा दाबो जेब्ला मता थाइबाया गलो दाबो तेरे खाई जब तलांगै दंगो नार्स तलांगै दंगो डॉक्टर तलांगै दंगो गोबां जब तलांगै दंगो आमने बगै सुदु चाकरि सिरिया ताबो सिनि तेफ्राम हानिते बुबाग्रा नाहार मंबाय गोबां पारा-पारावो गोबां बिसिवो सिनि तेफ्रासाराव जे सुगिया दंनाय जे सामंमाया दंनाय बरनि बगै सामंफ्लाव रिजानाय आमने बगैनो सिनि बुबाग्रा जों जे ताबो पात दंनो थांजानाय थायो सामं गोसकांनि जे तेफ्रासायाव समान बल हाइkai जों कासा थांथां कमन जागाव जों बुबाग्राना लगे मारिनाय ताई लगे बुन मा थानाय बसकांनि ताइसो जों ताबो जे विलेज काउन्सिल मा जागा जों तापके ग्रुप जों ताबो जे विलेज काउन्सिल मा नायबा जागा अ जागाव जों सुदु जों दिनै तेफ्रासा मानथानि बगैसे दिनै तेफ्रासान बै फराम खाना बगैसे जों बुबाग्राना लगे जों कुनु समायाव खेर नाव हिनाय पुन हिनाय वाल हिनाय नहीं क्या बता पाजा बाजी कबांग मा सरकार फाइजा कबांग मा थांगा कबांग मा को हिनाय अमा हेके माइ बसकां पासावे कबांग मा बरम मा साबानाय बीजेपी ने फानंतोन कांग्रेस ने फानंतोन सीपीएम ने फानंतोन कबांग मा पार्टी फाइनाय कबांग मा मुबिनान बगै थानाय निन बसाना चाकरि हिनाय ननो नाव हिनाय ननो पान हिनाय ननो बार हिनाय नि गोबां मानसिया दरम साबायनाय बासा रां बाय पायनाय फैनाय जोंनो बोरि जों मोजे हेना हायनाय गोबां मा नायखैले बोसोर दरे जों ता मा का हाय अ जागोन जागा जों दा पार्टियाव मा माया सा जों वा कासे मालबाबो जों बसाबोते डेभलप निया बान कासे मालबाबो जों बसाबोते डेभलप माया न कासे मालबाबो जों योगै माया जों ताबो दिन महाराष्ट्र लगिरिया हांखाय जों आजागोन जागा खालाय थानाय ताबो